sport baksa sini digital isu. Saya mau hakiro sini mana mereka. Senjata ya pokoknya tim kena ni bagai North Dragons tai ini next team tengok komite task tahu tu bukan tahu boni introduction ini tengok yang kakak North Jauh season 2 North Dragons tengok ini matang lain orang jauh jauh ni all stadium atau tu belai ke intense game play sini ni belai ke interest jauh tu player robai kai handshake lagi boni introduction ini tengok sehingga bahagian kini ni match no belai nak tutup play sin naik dan kayu belai ke nak tutup naik match tapi hingga final tournament asal sah 58 matches tenglayu tahu final match sen shock pelajak ini barang-barang teman kau ni yang kick off play cengir apa ke? Diri kan nuk sini nak kela. Sangat brand lo riba kela. Bawa kasar kado, kena kokok kasar kado. Memang kabenar kan sini. Bos hemana dikhale kusu. मौका पाते यहाँ पर नॉर्थ ड्रैगन्स कोशिश बरकरार है अभी भी एडवांस हम भैया फर ओइस खाइयो जतनो गाहाम परफॉर्मेंस खाइयो टीडीसी सुपर लीग ने फाइनल मैच थंगoi पब्लिक रोनो नाइट नाइ रोनो जतनो एन्जॉय खाइयो बाइथों जेनेरो भाइसो फाइजा बरम गनां येम स्पोर्ट बरम गनां सोहेल देबरमा तेबो चिनि ओ आम सैनि बरम गनां एमएलए बिचुजि कलय जेनेरो तेख्रक्सा एमएलए बरम गनां मानव देबरमा तेख्रक्सा जेनेरो एमडीसी सब फाइजा बरम गनां अमा शंकर देबरमा तेबो चिनि बरम गनां एमडीसी सदागर कलय चिनि एल दारलं तिनि चिनि गैस तेबो फाइसो फाइजा चिनि और जगह चिनी यॉट लीडर बरम गनां सुरज देबरमा चिनी डोनाल्ड दालो तेबो उंक्लबो चिनी ऑफिसर दंगो चिनी जॉइंट वाइस चेयरमैन सिफाइजला जोनाल नेंगुई चिनी एग्जीक्यूटिव इंजीनियर दंगो जेडीओ अमरपुर तेबो और फाइसो फाइनि जो तो ताखुक तेबो हुकसुनो बाइथागो हामबायाफोर चिनी जे ऑर्गेनाइजर रक बरना बाहायनो हामबायाफोर चिनि नाहरमो चिनि महाराष्ट्रनि नाहरमो कायसानो जे स्पोर्ट नि बिसिते स्पेशली चिनि फुटबल थंनाय रनो तेबो गाहामखे प्लेटफॉर्म रवै कसु कारणानि बागै चिनि वानसमो टीटी एडीसी सुपर लीग जों लास्ट 3 इयार खायि दङो ताक्लायनि बोसोराव 58 मैचेस थंगै दाबो फाइनल मैच सफैखा प्राय 3 मास लगातार चिनि जुबक रक थुंलायै तिनि और जागा फाइनल सफैखा कायसेनो जों सागथारमो जाते चिनि जुबक रक पाहारो तंनाय रक पारा बिसिङाव तंनाय रक बरनि जे स्किल बरनि जे टैलेंट अमनो जों नायतोइ कारिनानि और जागा चिनि जे थुंनाय रक गोबां मानो फ्यूचर अपॉर्चुनिटी बानाय हानि बां स्पेशली चिनि प्लेयर रनो कबगनाय नेरने थुंमाने न तेबो परफॉर्मेंस का हाके थुंनाने थुं और सिमिया जे तिनि टीटी एडीसी सुपर लीग थुंगै गप्लाय इंगै सिमि थांनानै बागैया जों तेबो कुसुगो थांनानै बागै चिनि वानस मं तंनानै नांनाय जों तेबो कुसुगो थांनानै हासि तानेके जों जतनो साइमानो स्पोर्ट नि बिसिते जों अनेक किछु कुसुगो काइमानो जे जागा जुदा जागाव हंके जों पॉपुलेशन कम रो हंके आसु अपॉर्चुनिटी माया फेयाबा जों स्पोर्ट नि बिसिते साइजुं फानो जदि गोरों खा हंखाके जों नेशनल इंटरनेशनल थांनानै जोंनि अपॉर्चुनिटी दङ हानिबाङै जों जोंनि महाराष्ट्र नाहरमो जे तिनि टीटी एडीसी सुपर लीग सिमि थंगै बाथाक पाया जों फाइनाल सालो जे तिनि और सुपर लीग थंनाय प्लेयर्स रनो जों नेशनल इंटरनेशनल बाहाके तलाङै तङै रयमानो अमसिनि वानसमो महाराष्ट्रनि वानसमो दङ
गे चिनि प्लेयार नो हानि बां कबक जावो फाइदि नेरो काहाके थंगै कुसुगो काइ थांलायनाय हनै साकथालायदि दैबो जे तिनि और जागा थुंयारो नायफैनायरो बर बहायनो जे स्पोर्ट नि बिसिंतै जों बाहाके कुसुगो कालायनाय अमो जों जातियाव मुं तंलायनि नांनाय जतनि जातियाव मुं तंनि नांनाय कारण जों जतनि साइमानो चिनि जुदा फिनलो आसो कुसुगो कानानि हिके चिनि कम पपुलेशन बाय जों आसो कावै माया किन्तु स्पोर्ट नि बिसिंतै मेजर नि बिसिंतै चिनि अपॉर्चुनिटी दङ आरो जागा बरक नि कोनो पपुलेशन मेजॉरिटी अंगनि नांनाय अमहायरो करै जों 11 जना प्लेयार दंनाय रनि बिसिङाव फनो जदि ठीक ठाक हिंखे जों कुसुगो कावै थांगोनि चिनि अपॉर्चुनिटी दङ हारबां जतनो ओ वानस मोनो नाहौै कुसुगो कालायनायनि बागै जातियाव मुं तंलायनाय जों तिति एडिसि जे प्रफोरनो चिनि स्पोर्ट मेजिक अमहायनो जों बाहायके अपॉर्चुनिटी रमनाय अमचिनि जातियाव मुं तङो जदि इनरावनि बिसिङाव तैबो हेल्प नांखांखे भबिष्यतो जों खायलायनायनि बागै चिनि महाराजा जे प्रफोरनो जातियाव वै दङो ओ सिगाङावबो जों क्रिकेट न तैबो गली गली गामि गामिनि बर' रंनो नायथुक तबनि बागै जों क्रिकेट एकाडेमी खुलावनायनि बागैबो जों लॉन्च खायखा एकाडेमी खुलावनायनि बागै फाउंडेशन जों लेइं प्रोग्राम खायलायखा ओ क्रिकेट थंलै बहायनो जों चिनि जुबाव रंनो जों बसकाङाव कुसुग कारावै मानाय होनो जों आशा खायो इंगे फायदि आशा को गोबां साया तिनि जेहेतु थंलायमानि मैच नायलायनाय तंथलायनाय कप्लाय केचे इंनाय खायफानो जों चिनि वानस मुं गायसनो तावनि नांनाय जों थानसानि बिसिंतै बाहायके बसकाङाव जों चिनि तिप्रासा जों कुसुगो कालायमानाय अमो चिनि जातियाव मुं चिनि वानस मुं तावनि नांनाय लेखा हामबाय जत